खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि आरो पानेरि दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि रुंसारि राजेन बर'खौ मैया जोबथा बिदाय होबाय। पानेरि दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि आरो बेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि राजेन बर'आ थांनाय 25 मार्च खालि मोनानि 9 रिंगायाव रुंसारि जादोंमोन आरो बिथां राजेन बर'खौ मैया जोबथा बिदाय होबाय। बिथां राजेन बर'आ बड'लेण्ड सोमावसारनाय समाव गोख्रों मावथि आरो हारि अनफावरि बर' समाज आरो बर' हारिनि जेंना सुस्रांनायनि थाखाय जेब्लायबो हाबा मावग्रा सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। बिनि अनगायैबो बिथां राजेन बर'आ उदालगुरि जिल्लायाव मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय जेंनाखौ लानानै मैखोमै खामानि मावदोंमोन। थारैनो बड'लेण्ड सोमावसारनाय समाव गोख्रों हाबा मावनाय हारिनि थामोनथा आरो जौगानायनि थाखाय खामानि मावग्रा राजेन बर'नि रुंसारि जानाया ओनसोलजों लोगोसे हारिनि थाखाय जोबोद गेदेर खहा। राजेन बर'नि मैया जोबथा बिदायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, इएम निलुत सरगयारी, इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारी, इएम दावबायसा बर', एमसिएलए दिलीप कुमार बर', उदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिजेपि दोलोनि बिखन देखाजों लोगोसे दोलोनि गोबां दैदेनगिरि मेलेमजिबि रायजो राजाफोरा लोब लोब बाहागो लाना रुंसारि राजेन बर'नि गोथै सोलेराव जोबथा मान बावना बिदाय होयो। नैथि खौराङाव दङ बावैसो जोबनानै थांनाय आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमाव बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनायनि जेबो बिथांखि लायैखौ दुखु मोननाय फोरमायदों बिटिआर भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफोरा। थामथि खौराङाव दङ भारतआ मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन साहा दैथायहरग्रा हादरफोरनि गेजेराव नैथि मासि आवग्रिनो हादों। टि बर्ड अफ इन्डियाजों फोसावजानाय खारि बादिब्ला भारतआ 2024 मायथाइयाव 254 मिलियन किल'ग्राम साहाखौ गुबुन हादराव दैथायहरदोंमोन। 2024 मायथाइयाव भारतनि साहा दैथायहरनायनि गासै बेसेना 7,112 कौटि रांमोन। दायो भारतआ मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन साहा दैथायहरग्रा हादरफोरनि गेजेराव नैथि मासि आवग्रिनो हादों। ब्रैथि खौराङाव दङ रौतायाव 133 किल'ग्राम गान्जा जब्द खालामदों। उदालगुरिनि रौतायाव रौता पुलिसनि सिग्रोमनायाव 133 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सानै सिखाव फालांगिरिफोरखौ हमनो मोन्दों। स्रोद सुलुंजों बिथा खालामनानै लालपुर पुलिस थानानि मावख'गिरि मनज चुटियानि दैदेननायाव रौता पुलिस थानानि बिबानगिरि उदान्त बसुमतारीनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे गेदेर हान्जाया रौता पुलिस थानानि सिङाव थानाय 5 नं माजुलि गामियाव सिग्रोमदोंमोन। सिग्रोमनाय समाव गामिनि शम्भु नार्जारी उर्फे सन्तला नार्जारीखौ 133 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे हमनो मोनो। रौता पुलिसआ उनाव एनडिपिएस एक्टनि सिङाव धारा नं 28/25 US 20B2C नि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामो आरो नायबिजिरनायखौ जागायो। पुलिसनि सोंनाय फिननाय समाव हमजानाय शम्भु नार्जारीनि सिमान लानायनि सायाव बिथा खालामनानै लोब्बा थानाय गुबै दायनिगिरि 40 बोसोर बैसोनि प्रबिन दैमारीखौ भैरबकुन्द'आव थाखोमानानै थानाय थासारियाव हमनो हायो। दायनिगिरिखौ बृहस्पतिबाराव रौता पुलिसआ जोबथेसालिसिम दैथायहरो होनना मिथिनो मोन्दों। बाथि खौराङाव दङ 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि सोनाब मालिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय जर्दानपुर गामिनि गं 23 नखरफोर बिपिएफनि हेफाजाबगिरिफोरा एमसिएलए राजिब ब्रह्मखौ मोजां मोननानै बिजेपि दोलोआव हाबफैदों। बेबादिनो माखासे सान सिगाङावबो 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि जारबारि प्राइमारिनि सिङाव थानाय सालगुरि, बनसुमगुरि आरो निज्लागुरि गामिनि बिपिएफनि सोद्रोमाफोरा एमसिएलए राजिब ब्रह्मजों बिजेपि दोलोआव जयनिं जायो। मख'जाथावदि गंथाम गामिनिफ्राय सा 150निबो बांसिन सोद्रोमाफोरा एमसिएलए राजिब ब्रह्मजों बिजेपि दोलोआव जयनिं जादों। द'थि खौराङाव दङ गहपुर आरो नुमलिगरजों थांलाय फैलाय फोनांजाब हान्था मेलानि गिबि खेब ब्रह्मपुत्र दैमानि सिंजों सुरंग बानायनो साखाफारा जादों। स्निथि खौराङाव दङ बर' आइजोआ बड'लेण्ड हटेल मुंनि गंसे जामुंसालि बेखेवदों। सा बङाइगावनि बिर सिलाराय पार्क बिअसि गेटआव सासे जाफुंसार फालांगिरि बर' आइजोआ बड'लेण्ड हटेल मुंनि गंसे जामुंसालि बेखेवदों। बर'नि दोरोङारि आदारजों लोगोसे मैसो बेदर, अमा बेदर, हांसो बेदर, दाउ बेदर, एम्फौ आरो साम'जों लोगोसे बायदि बायदि बर'नि ओंख्रिफोरखौ जानानै नोंथाङा देहानि गोजोननाय लानो हागोन होननानै बुंथियो बड'लेण्ड हटेलनि बिगोमा इला बसुमतारीया। बेराफारसेथिं बङाइगावआव फैयोब्ला गावनि बड'लेण्ड हटेलाव हाबनानै जालांनो थाखायबो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों।
इला बसुमतारी बिथाङा। 8थि खौराङाव दङ गरेस्वरनि औगुरि बेलखना गामियाव गोदानै सिसि ब्लक लामानि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बिटिआरनि 30 नं गरेस्वर बियाबनि बेन्दोंआव थानाय औगुरि बेलखना गामिनिफ्राय सामाबारि गामियाव थांनाय लामाखौ गोदानै 1100 मिटार सिसि ब्लकनि लामा लुफुंनो थाखाय बिटिसिनि 2024-25 मायथाइनि रां बावजा 1,03 लाख रांजों लामा बानायनो थाखाय मैया 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथाङा अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होबाय। 9थि खौराङाव दङ बिटिआरनि गिबि ड्राइभिं फरायसालिखौ बेखेवबाय। बिटिआरनि सुक्लाय सेरफां बियाबनि बेन्दोंआव थानाय सुक्लाय गारि सालायनाय फरायसालिखौ मैया बेखेवनानै होबाय बिटिआरनि रोगाथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारि बिथाङा। बेनि अनगायैबो सुक्लाय ड्राइभिं फरायसालियाव मोजां थाखोनि फोरोंथाय होनाय जागोन होननानै बुंथियो। बे ड्राइभिं फरायसालियाव साखा खबनै, साखा खबब्रै आरो गिदिर गारिफोरखौ फोरोंनाय जागोन होननानै बुंथिदों। मैयानि बे बिटिआरनि गिबि ड्राइभिं फरायसालि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर', तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती, बिटिसिनि रोगाथाइ बिफाननि जइन्ट कमिसनार, बाक्सा जिल्लानि डिटिअ सुति पराकर, गरेस्वर खाजोना बेंखन मावख'नि मावख'गिरि आरो सुक्लाय ड्राइभिं फरायसालिनि गोरायुं बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो मावफारि, फरायसा फरायसुलि आरो रायजो राजानि नुजाथिनायाव बे हाबाफारिया जानानै थाङो। 10थि खौराङाव दङ रमजान दान सोलिबाय थानाय समावनो मुंदांखा फालांगियारि आरो समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्मआ दतमानि नावरबिथायाव इस्लाम आइजोफोरनो गानग्रा सि जोम राननानै होदों। गोथार रमजान दाननि बुब्लियाव 8 नं दतमा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय नावरबिथा गामियाव फालांगियारि आरो सुबुं अनफावरि मनरन्जन ब्रह्मआ इस्लाम धोरोमनि आइजोफोरनो सारि आरो सि जोम राननानै होदों। बे हाबाफारियावनो मनरन्जन ब्रह्मजों लोगोसे दतमा मण्डल बिजेपिनि आफादगिरि नन्दलाल बसुमतारी, राजेन्द्र बसुमतारी आरो दतमा बियाबनि बारग' एमसिएलए इन्द्रमहन ब्रह्मआबो बाहागो लादों। 11थि खौराङाव दङ गसाइगावनि खासियाबारियाव दुलाराय सानथालि फरायसा आफाद आसुनि खुंगा 20थि गायसनथाइजों लोगोसे बोसोरारि जथुम्माया मैया थुंगेबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय दुलाराय सानथालि फरायसा आफादनि दैदेननायाव अल सावथाल फरायसा आफाद सुंद'यै आसुनि खुंगा 20थि गायसनथाइ सानजों लोगोसे बोसोरारि जथुम्माया मैया थुंगेबाय। गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों आसाम साहित्य सभानि नेहाथारि देबजित बरा बिथांजों लोगोसे 1 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, एडब्लिउडिसिनि इएम तिरकु टुडु, मान्दा हास्ता सिनेश हेम्ब्रम आरो मिरु दुलाराय सानथालि फरायसा आफादनि आफादगिरि मिन्टु हेम्ब्रमजों लोगोसे गोबां सावथाल फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो गोबां सावथाल माहारिनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि आरो गोबां रोजा रोजा रायजो राजाफोरा हाबाफारियाव बाहागो लानानै मेहेर गोनाङै जाफुंसार खालामो। 12थि खौराङाव दङ चिरां जिल्ला सान्थिफुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंगा 21थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय बर' हारिमु आफादनि 27, 28 आरो 29 खालार खालि जानो गोनां हाबाफारिया मैयानिफ्राय जागायबाय। सेथि सान बादियै गाहाय हाबग्रा गेट बेखेवनाय, थान्दै मेलनि नब्लां बेखेवनाय, आलासि जिरायग्रा न' बेखेवनाय आरो बर' हारिमुवारि दिन्थिफुंसालि बेखेवनाय हाबाफारिखौ मैया मावफुङो। 13थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि हल्थुगाव धर्मपुराव गोदानै लुफुंजानाय मडेल अंगनाबादि मिरु बेखेवदों एमएलए लरेन्स इस्लारिया। क'क्राझार जिल्लानि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि हल्थुगाव धर्मपुराव थानाय मैनाफुरि गुदि फरायसालिनि बेंखनावनो गोदानै लुफुंजानाय मडेल अंगनाबादि मिरुखौ मैया क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिननि नुजाथिनायाव सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया बेखेवनानै होयो। 14थि खौराङाव दङ बिरफुं स्वर्गियारि मुंनि सासे सुबुंनि रांनि बेग गोमादों। थांनाय 26 मार्च बेलासि समनि 2 रिंगासो समाव बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय बिरफुं स्वर्गियारि मुंनि सासे सुबुंनि रांनि बेगआ गोमादों। 3,000निबो बांसिन रांजों लोगोसे गावनि नांथारगौ डकुमेन्ट जेरै एटिएम, पान कार्ड, आधार कार्ड, गारि लाइसेन्स आरो गुबुन गुबुन डकुमेन्टफोरा गोमादों। गावनि आंगो बिहावनि न' थामहिनबा खख्लाबारि गामिनिफ्राय 121 नं भुटान थांनाय लामानिफ्राय बरगाग्रा गामिसिम थांबाय थानाय समाव लामायाव गोरोन्थियै गलांनायखौ फोरमायो गोमाजानाय सुबुं बिरफुं स्वर्गियारि बिथाङा।
डकुमेन्टनि अनगायै रांखौ लाखिनानै गासैबो डकुमेन्टफोरखौ मोनफिननो लुबैदों गोमाजानाय सुबुं बिरफुं स्वर्गियारि बिथाङा। बेनिखायनो सोरबाफोर मोनसनबायदोंब्ला 7099133317 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो थाखाय खावलायहरदों गोमाजानाय सुबुं बिरफुं स्वर्गियारि बिथाङा।